दिनै बिगियारि आफाद NLFB आ क'क्राझारनि चान्दामारियाव थानाय डिजिटेटेड केम्प आरो उदालगुरियाव नैथि गायसनथाइ सानखौ फालिदों। मख'जाथावदि NLFB आफादखौ बिटिआर गोरोबथानि उनाव दानाय जादोंमोन। गायसनथाइ साननि फुंनि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादनि मासिगिरि IB बुंथिगोरा आरो N फानजारिया। बिनि उनाव बिबार बावनाय हाबाफारिया जायो। बिबार बावजेनो मासिगिरि IB बुंथिगोरा आरो गाहाय नेहाथारि N फानजारिया। गायसनथाइ सानाव खौरांगिरिनि सिगाङाव NLFBनि गाहाय नेहाथारि N फानजारिया बर'फोरा खौसे जायैखायनो बर' माहारिनि जेंनाया दासिमबो सुस्रांजायाखै होनना फोरमायनानै हारि जौगाथाय आरो थामोनथानि थाखाय बर'फोरा खौसे जानांगौ होननानै गोनां बिबुंथि होयो। दिनै क'क्राझारनि चान्दामारि NLFB डेजिगनेटेड केम्पआवहाय खोब मोनसे रंगिना संगिना भाबै जोङो खुंफुंनो थाखाय थिरांथा लादों बा खुंफुंगासिनो दङ। जोङो बेवहाय माने केम्पआव थाफैनाया दिनैसिम 1.5 बोसोर जाबाय। आरो जोंखौ आसाम गभर्नमेन्टआ मोनसे आसा होनानै दोनदों। बे आसाखौनो जोङो नेनानै दङ आरो जोङो NLFB आफाद हिसाबै आसा खालामो जोंनि जि माने नेनानै थानाय फिथाइ, बे फिथाइया जाहाथे मोजां जायो। बर' हारियाव दासिमबो जेंना सुस्रांजायैनि गुबै जाहोनखौनो आंनि मोन्दांथियाव बे जाहैबाय जों खौसे नङा। जेब्लासिम जोङो बर'आ खौसे जाया अब्लासिम बर' हारियाव जेंना जेंगोनाया जोबनाय नङा। दा बेखायनो आङो NLFB आफादनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै खावलायहरनो सानोदि गासै बर'नि दैदेनगिरि लोगोसेयैनो जोंनि आफादनि सोद्रोमाफोर आरो लोगोसे जोंनि गासै रायजो राजाफोरा खौसेथि जानांगौ। बर' हारि जौगानायनि थाखाय, थामोनथा रैखाथिनि थाखाय जोङो खामानि मावनांगौ। जोंनि थांखिखौ लानानै बा जोंनि उद्देश्यखौ लानानै सावरायनायाथ' खोब मोनसे मोजां लेभेलावनो दङ आरो आसा खालामो जोंनि नैबे जि गायसनथाइ सान हाबाफारि, बे हाबाफारि उननि समनिफ्राय जोंनि सावरायनाया मोनसे मोजांसिन लेभेलाव थांसिनगोन होननानै जोङो आसा खालामदों। NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव दोननायनि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया साजा फोसावनायाव दुखु मोननाय फोरमायनानै रन्जन दैमारिया थाबैनो उदां जागोन होननानै मिजिं फोरमायदों N फानजारि बिथाङा। रन्जन दैमारि सारखौ जोङो मान होयो NLFB आफाद हिसाबै आरो इयुनावबो होलांबाय थागोन। बिथांनि जि माने मानगोनां हाइकर्टआ राय होबाय बेखौ जोङो इनायैनो दुखु फोरमायदों आरो जोङो सानाखैमोन जे बिथांनि जि राय, बे राया आरो फिन जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगौ बे राय जागोन होननानै जोङो फोथायनाय दङ। जोंनि NDFB आफादनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा थाबैनो उदां अख्राङाव फैनानै जों समस्त बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावनो खाबु मोनगोन होननानै आङो फोथायनाय दङ।